가지토만 흐바 보로파코 보이브 콜롱지 도시바 보로파코 보이브 मानसिफोरखौ गोबां नुयो आङो जोंनि मानगोनां बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ उपेन्द्रनाथ ब्रह्म बर'फ्रा बिराद बाख्नायो नाथाय आं सानो बेखौ बाख्नायनाया आखल आखु मोजां आखल आखुजों नङाब्ला एकदम मिसा जागोन आरो बिदिनो बर'फानि सानथौ बर'फानि सानस्रि बर'फानि आदर्श होननाय लांथारो खिन्थु आं दिनै बुंबाय गाज्रि नुबाय आखलजों मोजां आखलजों मोजां मावनायजों जों सिबिनांगोन नङाबा बे न'खर रायजो दंब्लाबो गोजोन थाया खुगाजिथ'मान होबा बर'फाखौ बयबो खलंजिथ' सिबिबा बर'फाखौ बयबो बे खननायाव दावबाय जाबाय गोसो